बे समाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा बाक्सानि दाब दाब जायगायाव बे समाव मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां नखरनि सिलिंखार मैदेरनि गाग्लोबनायाव तामुलपुर सेसापानि पलासगुरियाव गोबां नखरनि सिलिंखार जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों एसे मोनाबिलि जाब्लानो तामुलपुरनि दाब दाब जायगायाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा सोलिनाया दिनैनिल' बाथ्रा नङा थांनाय हरनि समाव पाग्लादिया दैमानिफ्राय गाखोबोनाय मैदेर फालोआ तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुमारपारा पलासगुरियाव गोबां नखर सिलिंखार खालामलाङो सेसापानि पलासगुरि गामिनि अरनजय नार्जारी मुंनि थाग्रा न' ओंखाम संग्रा न' लाइ लथर गय बागान सिलिंखार खालामलाङो लोगोसे थेमब्रा नार्जारीनि ओंखाम संग्रा न' जानो थाखाय थिनानै दोननाय माइ दुलुसे पुसुराम बसुमतारीनि न'नि इन्जुर बोदलानानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौ जालाङो आरो बिफान आरो सरकारि बिफाननिफ्राय अनसुंथाइ होफैनो थाखाय बे समाव खुथारै खावलायदों हाग्रानि मैदेरजों सिलिंखार जानांनाय नखराव दासिम हाग्रा बिफान एमसिएलए एमएलए आरो सरकारनिफ्राय दासिम जेबो बिफाव लाफैनायखौ नुनो मोनाखै हाग्रा बिफान एमसिएलए एमएलए आरो सरकारि बिफाननिफ्राय मा बिफाव लायो समाजआ मिथिसिगोन আহি পেলাই আমাৰ দেৱৰৰ ঘৰটো ভাঙি দিছে ধান চান সব চাউল টাউল সব হেৰি কৰি দিছে ঘৰ চৰ আৰু আমাৰ কোবা ভাত ৰন্ধা ঘৰ চৰ গৈ সব দেৱৰৰ ভাঙি দিছে আৰু আমাৰ ভাতিজা ল'ৰা মাক নাই এই মাক নোহা ল'ৰা 3জন ল'ৰা 2জন আৰু ছোৱালী এজন আছিল এই তাৰ ঘৰটো ভাঙি দিছে আৰু টিঙৰ ঘৰটো অলপ টানছিল সেইটো নোৱাৰিলাক আৰু এতিয়া যদি হেৰি হয় চুলিকেইটা ভগৱানৰ হেৰিত চুলিকেইটা বাচি গৈছে আৰু কিমান মান হ'ব হাতী 15টা মান হ'ব আৰু 15টা মান হ'ব আৰু হাতীটো এতিয়া হাতী 5টা মান আহিছে আৰু চাইডে গৈছে আৰু হাতীটো বহুতটা আছিল হাতীটো কি কৰি আছিলে আপোনালোকে আমি সেইখিনি সময়ত কোনোবাই ভাত খাইছিল কোনোবাই বহি আছিল কোনোবাই জুই পুৱাই আছিল সেইখিনি সময়তে আৰু আমি কি অনিষ্ট কৰিলে এতিয়া ভাঙাটো ধান চান খাইছে এতিয়া চাউল খাইছে ঘৰ ভাঙিছে আৰু তামোল কিবা কিনি নাৰিকল পুলি চুলি গোটা ভাঙি দিছে আৰু এইবিলাক প্ৰটেকচনৰ ব্যৱস্থা লাগে নেকি লাগিব অলপ চলপ কিয় নালাগিব য'তে আমাক উন্নতি কৰি দিছে যাতে আমাক লাগিবই আৰু অলপ চলপ मा खहा जाखो मा समाव फैदोंमोन फैनायाथ' बे 8टासो समावनो फैदोंमोन बेनिफ्राय ओरै सानजानिफ्राय फैनानै नैबे ओंखाम संग्रा न'खौ नारफायदों आरो उनाव ओरै फैनानै गासिबो जमा फैजोबबायना गासिबो ओरैहाय नै बिथिंखौबो सिफायबाय आरो ओरै सानजानि न' जेनेबा फाखानि न' बेखौबो सिफायजोबबाय माइरं जालांबाय ओमफ्राय आरो गोबां खहा दिनै गय देमा सल्लरा दिनै खहा खालामलांबाय आरो हनै साइकेल सुइकेल गासिबो खहा जालांजोबबाय थौ साराय गासिबो गाख्रेबलांजोबबाय दा थानो न' दंना गैया दाथ' थानो न' गैया बहा थाहैनाय मोनायाव गुबुननि न'आवसो थाहैनाय जाबाय मा खालामना दं नोंसोर जों न'आवनो दंमोन ओमफ्राय न'आव थानायाव बिसोर फैबाय फैनायाव बिदिनो नाफायफैबाय माथो होदोंमोन बहाथो खारनो बेनिफ्राय जों गुबुननि न'आव खारलांबाय फालो ना मासेमोन मैदेरा फालोआनोमोन बहुद बुरजा फिसा फिसौ गासिबो दंलाजोबोमोन नोंथांनि न'आ बायजोब्बाय सरकारनिसिम मा खावलायो हाग्रा बिफाननिसिम मा खावलायो दाथ' जिसिबां खहा जानाय हिसाबै दा सरकारनिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ नांगौमोन बेनिफ्राय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एबा हाग्रा बिफाननिफ्राय बेफोरबायदि मोनबा अनसुंथाइ मोननाय मोनबा मोजां जागौमोन फरेस्टारफोर फैदोंना फैयाखैमोन बे समाव फरेस्टारा मोनफैथ'वाखैमोन उनावसो न' सिफायखांनानैसो मोनफैदों दायो सरकारनि मानसिफोर सोरबा फैदों नामा नायनो सरकारि मानसिथ' दा गैथ'वा फैयाखै मा मुं आंनि मुङा अरनजय नार्जारी
नोंनि न'खरजों लोगोसे सोरनिखौबा सिलिंखार खालामबावदों नामा? आरो गुबुन गुबुननियावबो दिनै सिफायलांदों माइ जालांदों। मा मा नाम बिसोरनि? ओरै सासेया जाहैबाय पुसुराम, ओमफ्राय सासेया जाहैबाय थेमब्रा, आरो सासेनिया जाहैबाय सनजित। गामिया मा गामि बे? बे गामिया जोंनि पलासगुरि कुमारपारा। कुमारपारा।